Abinong menjaya bung. क्या बोला पापा? अब ये मजा आया Tajam ji. I watch you as you drive. Do you know I'm looking? And I can't help but smile. सांप सीढ़ी ये तो सांप सीढ़ी है ना तेरे को पता नहीं चलता इस लूडो पर खेलना इस पे खेलना लो खा लो थैंक यू गिर गया मन्ने मन्ने लूडो लाने के लिए इस तरफ जब मैं लूडो खेल रही थी ना मैं ऐसा करती थी चलो अब मुझे ऊपर चढ़ने के लिए कितना चाहिए मेरे को 1 2 3 चाहिए 2 1 2 1 चाहिए अभी आई मेरा 1 2 3 4 फुल चीटिंग बना गया फुल चीटिंग करता ना हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ एसे नानिजों टाइम पास खालामदों बेरेफुंजानि लुड' ओमफ्राय लुड' सिनेमाखौ नायदोंना नायाखै नाय मोजां टाइम पास बेबो वन टाइम तू लूडो पानी गिरा है तूने कौन साफ करेगा अभी मम्मी हैं मम्मी मम्मी साफ करेगी मैं साफ करूंगी कर हैं कर हाँ कर ले आई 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 नानिया गावनो साफा खालामदों खालामथों हो गया चल रख दे खेलेंगे अभी आजा नैलै चेन्नाइआव लकडाउन जालायबाय 6 तारिखनिफ्राय 20 तारिखसिम मे खालामनो फैनायनिफ्रायनो जेरावबो थांनो मोनाखै न' सिङावनो थाबाय था अबयसे कम्पाउन्डआबो एसे गिदिर नालाय गिदिंलाबायनो हायो नङाबाथ' सेस खामोनलै आं ससेबो हजों गामिनिफ्राय फैनानै बेबायदि न' सिङाव थानांगौबा 7 मास थाहैदों फुला गोजोन ओरैबा ओरै गिदिंलाबाय जेबो प्रब्लेम गैया चलो खेलते हैं हैं क्या कर रहे हो दोनों? हैं बाप बेटी? ये कुछ भी काम नहीं करता इनो तेरा मम्मी चुप रह। हाँ मैं काम करती हूँ इनो काम करती है हाई फाइव देखो मम्मी सिर्फ आईने में देखेगी अभी आजा मामा थोड़ा सा तेल लगा के छोटी करो शाम को आज ऊपर ताना करना ठीक है चंपू कर चंपू आज ऊपर ताना करना हाँ शाम को भी 4 बजे नहाना और ऊपर ताना करना आज ठीक है मैं रात को बॉडी वॉश करूंगी रात में हाँ मत रात को कर लेना बॉडी रात को ओनली बॉडी वॉश अभी क्या आता है नल में उबलता हुआ पानी इधर गीजर की जरूरत नहीं है इनो पानी आता है सर पर बहुत सानो दा दुगैखा ओरैबादि दै गुदुं फैयोना हाबा मा होनो बेलासि नङाबा बेरे फुंजानि नङाबाथाय दुगैनो हाखाया चला गया गिजेराव जेरै गरम फैयो बेबादि गरम फैयो ओरैनो गरमखा आरो गरम दिनाव सेस हैं ए इधर आ छोटी कर दबा छोटी कर लो मैं खबर हैं मोजां मोजां नोंहालाय मोजां औ बोलो ओ मा ओंख्रि दाली जहर या बीबी दाली छोड़ इसका सिग्नेचर स्टैंडर्ड आंसर दाली जहल अमा बेदर जायाखै saya kai out Abinong menjaya bung क्या बोला पापा अब ये मजा आया Jambi जम्बा Tat ज़म्बा जम्बा Tat Jambi जम्बा पूरे एक्सप्रेशन के साथ बोल ज़म्बा का जैसे ऐसा छोटी बनाओगे ना तेल लगा के तब मैं दीदी दिखूंगी ना बाप रे इनू का इतना लंबा बाल हो गया इधर देख मुझको बड़ा दिख रहा है मुझे ब्रुकलिन में जाकर ये वाला ऐसा ही सेम छोटी बनाना है ठीक है थोड़ा और बाल बढ़ा दो फिर सारे बाल आएंगे ना अच्छा दिखेगा एक बार अच्छे से ट्रिम भी कराएंगे अच्छा है तुम देखो वाओ नाइस चलो खेलेंगे हैं देख बहुत लंबा है ना तक है इतना नहीं है ये तो देखो कुछ इधर तक है अभी बांधा है ना इसलिए
अभी मत करो कुछ भी चलो चले लल्ला लल्ला लोली दूध को डोली दूध में पतासा मुन्नी करे तमाशा हाई फाई अभी ताना करेगी नहीं बाद में क्यों तो दिनै मालाय टिभि गोदान लाबोदों बेखौ अनबॉक्सिंग खालामसै आं खालामगोन दिनै चल आ जाओ इनो अनबॉक्सिंग करेंगे नया टीवी कम तू बाजार में जा पहले अनबॉक्सिंग कर जाके गोदान बे पुरानामोन बेखौ सोलायनोसै आजा इनो नया टीवी देखेंगे ले मालाय गोदान टीवी हैं एकदम माइक के ऊपर वजन अच्छा आजा दानि समाव स्मार्ट टीवी लानानै लाब गैया नोंना सेट बक्सआवनो गासिबो फैखाजोबो दाना नै फायर स्टिकबो फैफादों माथो बेखौ जों लांसै इसका रिमोट तो मैं लेके जाऊंगा एसेम्बल खालामखांबाय ओमफ्राय पुराना टिभिखौ माबायदि चेन्ज खालामो नायनो दे सेकेन्ड्सआवनो चेन्ज खालामनि बे जाहैबाय पुराना टिभि ओमफ्राय 1 2 3 गारिखौ दोनहाबबाथाय मा जायो दाख्लै साबिखौनो सिङाव दोनफ्लांनानै सेस नै बेखौ बोखारनांदों एकदम बोखारनानैसो साबिखौ मोनफिनदों ओमफ्राय नै एन्जर अरसिजोबनाय गासिबो पुरा जजोबनायखा एफा नै मेन्टेनेन्स खालामफैदों नायनोसै मा जायो बेसेबां बिल थाङो दिनै दाख्लै बेटारिखौबो सोलायबाय बे ఇప్పుడు పోయిద్దాం ఇది వేరే సార్ బైపాస్ పనకూర ఓకే ಯಾರಿಗಾದ್ರು ಅನ್ಸಾರ ಮೆಸೇಜ್ ಯಾರಿಗಾದ್ರು ಅನ್ಸಾರ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಬಿಟ್ಟು ನೀವು ಯೂಟ್ಯೂಬ್లో ఉంది किसने ताना कराया पापा पापा मम्मी अच्छा कराता है कि पापा अच्छा कराता है कौन अकद बकद बम्बे ठीक से बोल मस्ती नहीं मैं कुछ जो कौन ठीक से ताना कराता पापा या मम्मी रुक जा जल्दी बोल तू तेरे को डिप्लोमेटिक होने की जरूरत नहीं अभी से बोल कौन मम्मी या पापा पापा दानिफ्राय बिराद डिप्लोमेटिक का सानलायलायो बेसेबांबा गोबाव दासान्दि ब्लगखौनो होनो हाथ'थाराखै मालायनि न'बो जाहैबाय प्लास लकडाउनबो बायहेरायावबो थांनो हाया मा खालामनो उपाय गैया बाट एनिवेज थैंक यू सो मच एवरीवन गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनहानो जोंनि इउट्यूब चेनेला दा 50K सब्सक्राइबार्स जाबाय चेष्टा खालामगोन एसे रेगुलार जानो किन्तु बुंनो हाया जेला बेंगलराव थांफिनो होनबाथ' डेइलि ब्लग होफिनगोन किन्तु मालायनि न'आव एसे प्राइभेसिनि खोथाबो थायो नालाय ओंखायनो बाव जेसेबां हायो आं चेष्टा खालामगोन होनो किन्तु सानफ्रामबो भिडिअखौ हाथ'नाय नङा ओमफ्राय नानिनि खामानिखौ देखायनो नोंथांमोननो मा मास्टाब लागासिनो नायगोन बे जाहैबाय गावनि कालारिंनो मा मोनसे नैबे मोनसे नैबे बिसिनायाव नायगोन बे मोनसे देलै रायजोफोर होनबालाय एसेनोसै थैंक यू सो मच वन्स अगेन थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गुड नाइट एवरीवन